हेल' लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आङो नै दायो गाइखेर सेरनो थांगासिनो नै जोंहा खोथियाखौ न'आवनो फोदों मानोना दुब्लियाव दासिमबो दै मोनहैयाखै नै जोंना गलिया बेनो गाइखेर सेरनोसै दायो ओरै फै ओरैजाय खानोसै न'खराव रावबो गाइखेर सेरग्रा गैया बिमा बुरियाबो हास्लाबा ओंखाम संनाय मानाय बेनिखायनो आंनो सेरनांगौ जाहैबाय गाइखेरखौ नै दायो फिटिं खाबाय जोयो नालाय ओंखायनोथ' खानानै सेरनांगौ एबार सेरनोसै चकरलायो ओरै सांसे बायदि मैना मैना हैद बोनो हाला माथो नै थाव जग नै दै एसे सुनांगोन ना जि लायदों सुग्रोनोसै एसे जोयो ओंखायनो खास्लाबनो गोनां जाबाय हुगारनोसै ओमफ्राय नै थाव फोनबा एसे गुरै जायो सेरनो दायो सेरनोसै जेसेनो आखाइ फारनैजों थाब सेरो एसेनो गाइखेरखौ बुरजा मोनो बेनिखायनो आखाइ फारनैजों सेरनांगौ गैला नामालै गाइखेरालाय माथो ओंखारा सेरखांलायबाय नै बिदिनो मालाबा 2 केजि होयो मालाबा 1.5 केजि होयो खम बारा होबाय थायो आरो सेरखांगबाय जेनथेन